हारिनि रमान्टिक आबहावा एसेबो गैया बेयाव। लख्रा मोसा ख्राब ख्राब अराय आफ्रिकानि दरसे दरसे अरनबारियाव। ईशान मोसाहारिनि रमान्टिक आबहावा एसेबो गैया बेयाव। रिपिट खालामनां। लख्रा मोसा ख्राब ख्राब अराय आफ्रिकानि दरसे दरसे अरनबारियाव। मेन्डेलानि मोन्थोर गोरबोआव लानानै बिखा फोरदान फोरदान गोख्रों आगानजों बारहुंखा सौसिना होनानै आवगायलांनाय रासेर माने लहाबादि आरो रासेर देहानि दारजोंजों निग्रो सिख्ला रासेर देहानि दारजोंजों निग्रो सिख्ला जोनो जोनो बिनि अरखि मेगन पेन्टागनाबो थोर थोर गियो जायखौ मुथो मुथो गोसथोबाय आंदि बेखौ अखाफोर गावदां दान फरायगौ अम्बासिनि गोरबोआव सुदेम उदां बार लानानै बाग्लायफैगोन फैलाव गंसे अख्रां उखुम मुदानि गब्लंजों एसे समायना हाबा एसे समायना लामा नायनानै दं बेखौनो दिनैनि बे अलखद समाव जाबाय दं।